नै न' मालिकनि सेन्देला बिदि थायो गोदाव सोराव दालाय बहा थांनो ओंखारखो? ओइ बैथिं थांनो आं एसे बाजारथिं सासे मानसिनाव फैसा एसे मोननांगौ दंमोन बेखौ लायनानै फैनो। आरो न'आव थाब फैखा दाना नोङो खोमसिबासो न'आव सफैग्रा जाबाय। हाबाब बे न'आवलाय थाब फैनानैलाय माथो खालामबाय थानांगौ जाखो? ना ओंखाम ओंख्रि संनानै होनांगौ नोंनो? बुंबाथ' खालि उल्था-उल्थाल' सानो बेनाबाथाय। थोद फाग्लि मा उल्था-उल्थासै बेलाय। नै ओमफ्राय दा मोनायाव मा बेदर लाबोनो? लाबोदो मा लाबोयो नोंनि गोसोसै। आरो नै जाग्राखौ बावनाङा गथ'फ्रा जाग्रा नेनो बिफाखौ माला फैगोन होननानै सोंबाय थायो। लाबोगोनब्रा मालाथो लाबोआलासिनो थाफेरखो? गोदो जोंबो नेखायोमोन माथो बिमा-बिफाखौहाय दा बिसोरबो गथ' नालाय नेखागोन। थाथ'दो थांसै आं दे। दाबो फैया। एथ' गोबाव जायो मानसिया। गावसिना लामायानो एथ' गाज्रि गारिया गेजेर ससेयावसो गारबोनांबाय आङो थाबायफेरा दोनैसो एफा गोजान थाबायदोंलां। नंगौ नामा? औ आरो नोंखौ लोगो हमनायनि हांखुर जानायालाय गारि सारि मिथियासै आङो दा गारिखौ सोरबाल' आवलायथोंसै जालालै। थांफिनथारनोसैसोमोन आङो आइया फन हरबाय थादोंसोमोन न'आव थाब थांनांगौनो थाब लेंहरदों। दालाय आं फैखाबाय दा एसे दसे रायज्लायदोब्रा एफा गोजाननिफ्राय एफा खस्थ' फैलायबाय आङो गारि गाज्रि जाबाबो थाबायबोलायबाय आङो एफा खुथाखौ थांगौ। दे थेवबो बारा गोबाव रायज्लायबाय थानो हानाय नङा आङो आइया लेंहरबाय थादों थाब थांनांसिगौ। दे होमबालाय दसे रायज्लायनोसै ओमफ्राय नै थाखा फैसा नांगौबाथाय बुं मेरला थाखा फैसा आंना। नाङाहाय आंनो थाखा फैसानि बांद्राय लब गैया आंहा नोंल' खालि आंखौ थगायाबानो जाबाय। थगायालै मानो थगायलाबायनांगौ एफा मोजां मोननानै सोरबा थगायो। मा थिग थगायनोबो हागौ। थगाया दे। आइ फन हरदों र'। औ आइ औ थांगासिनो नै औ दे होमबा दे औ आइया मानोबा लिंहरगासिनो आंखौ फन हरनानै। नों थाथ'दो दे थांसै आङो मालाबा गोबाव रायज्लायनोसै जोंहा। रायज्लायबावनो लुगैदोंमोन आङो। उनाव रायज्लायखागोन ना। दे होमबालाय। दे होमबालाय नों थाथ'दो दे आं थांसै। औ दे। फाग्लिया जामारसिगोनदां एबाराव। होद हिनजाव थाखानानैबो हिनजाव गैयि बायदि खालामनानै लानाया बोरैबासो जासिगोन खोमालै आंना। है बादहोलै बेफोरखौ थांसैलां।
मेंबायलै एफा गोजान थाबायनाय दै गिलाससो लायदोब्रा देलाय जगाव दंखायो दा लोंदो बेखौनो मोजां ना गाज्रिथाय दैयाबो आरो बेदरालाय माथो आखाइ खालिसो फैबाय आरो जाग्राया गथ'फोरनि जाग्रायालाय बेदरानो मोजां नङामोन खोमालै मैयानि बासियासो मोनदां ओंखायनो लाबोआसै आङो गथ'फोरनि जाग्राखौ दा लायनोसै बेलासियाव लांनानै दिनै ओंखाम गोजाखौनो जानोसैलै ने गाबोन जानोसै बेदरखौ जायो दा गावहा गोथाव गोथाव जानानै फैनानै गथ'फोरनो लाबोनो बावदों बेखौनो बुंनो हायाखै आंलाय मालाथो गोथाव गोथाव जाखोब्रा नुनाय बायदि होनथारबायलै नोङो जाया जायो सोरथो नुदों खथ' खस्थ' थांनानै फैबाय आङो नोंहा मोजांसो होनदों दे जागोन औ दे आइ दे लाबोगोन दे बुरजा मेथाइ लाबोथारगोन आं थाथ' दे आरो बारायाव थांनाङा मा रतन भाई आंनि हिनजावखौसो नायफैबाय थायो नामा नोंलाय थै आदा मा गोदाव सोराव बुंलाबाय थायोबा आंलाय जंखायदोंसोलै आं नोंखौ आरो लांबा लांखादो नोङो सासेजों सानै फ्रि फाग्लायालाय गावनि हिनजावखौ आंनो जासिनानै हिनजाव गोदानसो लानो सानदों नामाब्रा जंखायदोंसोलै आं नोंखौ रतन भाई जंखायनायखौ एसेबो बुजिया माथो नोंलाय जंखायदों ना मादों नोजोर होनांगोन नोंखौ एसे थांदो नोंबाजै दं न'आवलाय मानसि गैगोना गैयाब्रा बाजै बाजै ए फाग्लासो माथो फै जिराय फै जिराय दिनैलाय मा गोसो जाखो ओमफ्राय माथो खबरमोन रतन है बाजै खबर गैयालै ओरैनो बेरायलाबायनो फैदां ए नै रतन नोङो नोंदाखौ एसे थाल लासाय दाना सानफ्रामबो बेलासियाव बहा थाङोथाय बियो बाजै आंबो आदाखौ थिग मोनाखैलै होमबा थांसे नोंदाया दासो न'निफ्राय ओंखारलांदों बे सोरजों रायलायहैयो मायो एसे नायहैसाय थां रतन दे बाजै होमबा आं नायना फैनि दे माथो आसोलालाय सिख्लासो लोगो हमफैमारदोंलै र' सालाखौ बाजैनो खोन्थाहरदां दोखो मानि जाथों सालाया हेल' बाजै नोंनि आदाया दैमा जिङाव सोरबा सिख्ला लोगो हमगासिनो दङ थाब फैलाय औ आं बेयाव नेनानै दङ थाब फै दे थाब फै फैलै बाजैफोर बै नैबेयावनो दं थाब फै सानैयावनो जिरायना दं बिनि बाजै नै बिनो ओइ गाला नोंना आखला बिदिसो आरो हिनजाव सासेखौनो नोङो मोजाङै जाहोनो हायाखै आरो दस्रासो लाइन मारिबावदों माबालै बिमा बिनानावसो दैमा नायनो फैदोंमोन दैमाखौ नायनो फैदों आं आयु होमबाथ' नोङो हाबा जायाखै होननानै आंखौबो थगायबावदोंसो आयु आब' आं मिन्थिथाराखैमोन आंखौबो हिनजाव दंखायो होननानै खोन्थानानै लायाखै बियो आंखौ गोरोन्थि जासानसै आब' दे साना दे मोनसेयाव गोरोन्थि मावनायखौ माथो खालामनो दे नों न'आव थांदो दे होमबा आं थांदो बेखौ र' थिग खालामगोन न'आवसो मोनगोन नोङो साला न'आवथ' नैलै बाजैनि लावसिनफोरा लाबो साला हिनजाव गोसथोग्रा
दिनै गगोन सानदों नामा नोङो साला मोनगोनसो नोङो आरोबाव मोनगोनसो नोङो साला नै आंजों आं दिनै नोंखौ गारखाया आरो नोङो लाजिदोंसो लाजिदोंसो मावनानै लाजिदोंसो नै नोंखौ साला नै गोख्रै न'आव संखा दासो मोनदों बाजिखौ गोबाव बाजि आरो गोबाव बाजि आरो हिनजावखौ बाजिखौ आरो गोबाव आइदै दार मासथिनि नोंनि थाखायनो जाजोबदों बियो नोंनो खोन्थाफैग्राया होद नोंखौ सेस खालामफैबाय बे आंखौ आइदै माथो लेंग्रा थाबायखो गावहानो मैया बुनाया आयु एथ' गोसा बुदों आरो आङो गोसासो होनदों हौवाखौ बिदि बुयो गोरोन्थि मावबालाय बुनानै हारा सारा क्रेक खालामजोब्बाय नोङो दाबो जेबो जायाखै दे मुलि जानानै बिजि लाबानो हामगोन मानसिनाव गोरोन्थिया जाखायो आरो नोङो बिदि गोरोन्थि मावनांला औलै आंबो दिनैनिफ्राय बिदि गोरोन्थिखौ मावथारला आं गोसोथोफ्लादोंसोमोन बेनि उनाव बोरै बारा जालांखोथाय आंलाय नोंखौसो बांसिन अनखायो दा दे दिनैनिफ्राय रुजु रुमु संसार जानोसै जाहा सानैजों ने औ दे जासिगोन